Under 13 football tournament boys और under 15 football tournament girls मैया भेरगाव girls नि जी फाइनल मैच भी जानानै थांबाय कार्बि आंलंआ चेम्पियन जादों क'क्राझारा रानार्स आप आरो दिनै under 13 boys नि थाखाय चिरांनि कासिकत्रा बे प्लेग्राउन्डआव बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लाया दा बे समाव गेलेगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे ड्रिम प्रग्राम जे जोंनि इयुन आरो जाखांफुनाय जायफोर लाइमोन दङ below 13 years आरो below 15 years boys आरो girls बिथांमोननो मोनसे जिउनि लामा आरो बिथांमोननियाव जि मोनसे जेनियास दङ स्किल दङ टेलेन्ट दङ मोनसे प्लेटफर्म तैयार खालामनांगौ आरो बे प्लेटफर्मानो जाबाय नैबेबायदि ग्राउन्डआव बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नायनांगौ आरो मुलुग दरबाराव बर' हारिखौ गेलेनायनि गेजेरजों गायसननांगौ बड'फाया जि सिमांखौ नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय बे सिमांखौ बास्तबाव मोगथां महर होनांगौ आरो एबसुनि गुबै खामानिया गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय जोङो जिउ राहा दाना होनाय जोंनि फरायसा फरायसि बिथांमोननि गोग्गो आरो इयुन थिग खालामनाय आरो नैबेबायदि ग्राउन्डआव जोंनि फिउचारखौ मेकानाइज खालामनानै जोङो प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ दानांगौ बानायनांगौ आरो बेखायनो दिनैनि बेबायदि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जों मिजिंथियो जे मुलुग दरबाराव बर' हारिया साफा साफा हलिचरन साफा साफा दुर्गा बर' अपुर्ना नार्जारी बायदि आरोबाव गोबां थाउजेन्ड्स अफ प्लेयार्सनि गेजेरनिफ्राय ओंखारगोन आरो आं मिजिंथियो समाजाव जौ जुवा माने दायना दायनि जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर दङ पजिटिभ कनस्ट्राक्टिभ खामानिया जेला जायो अब्ला बेफोरो अट'मेटिकेलि गैया जागोन आरो बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरनि इयुन भबिष्यत दानायाव जोङो जेब्लायबो मुखुब आरो बिनि थाखाय एबसुआ माहारिबादखौ आदर्श हिसाबै लानानै बड'फानि सानथौ सानस्रिखौ आदर्श हिसाबै लानानै जों हाबा मावलांगोन गोजोन्थों under 13 फुटबल टुर्नामेन्ट बयस आरो under 15 फुटबल टुर्नामेन्ट गार्ल्स मैया भेरगावआव गार्ल्सनि जि फाइनल मैच भी जानानै थांबाय कार्बि आंलंआ चेम्पियन जादों क'क्राझारा रानार्स आप आरो दिनै under 13 बयसनि थाखाय चिरांनि कासिकत्रा बे प्लेग्राउन्डआव बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लाया दा बे समाव गेलेगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे ड्रिम प्रग्राम जे जोंनि इयुन आरो जाखांफुनाय जायफोर लाइमोन दङ below 13 years आरो below 15 years boys आरो girls बिथांमोननो मोनसे जिउनि लामा आरो बिथांमोननियाव जि मोनसे जेनियास दङ स्किल दङ टेलेन्ट दङ मोनसे प्लेटफर्म तैयार खालामनांगौ आरो बे प्लेटफर्मानो जाबाय नैबेबायदि ग्राउन्डआव बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नायनांगौ आरो मुलुग दरबाराव बर' हारिखौ गेलेनायनि गेजेरजों गायसननांगौ बड'फाया जि सिमांखौ नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय बे सिमांखौ बास्तबाव मोगथां महर होनांगौ आरो एबसुनि गुबै खामानिया गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय जोङो जिउ राहा दाना होनाय जोंनि फरायसा फरायसि बिथांमोननि गोग्गो आरो इयुन थिग खालामनाय आरो नैबेबायदि ग्राउन्डआव जोंनि फिउचारखौ मेकानाइज खालामनानै जोङो प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ दानांगौ बानायनांगौ आरो बेखायनो दिनैनि बेबायदि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जों मिजिंथियो जे मुलुग दरबाराव बर' हारिया साफा साफा हलिचरन साफा साफा दुर्गा बर' अपुर्ना नार्जारी बायदि आरोबाव गोबां थाउजेन्ड्स अफ प्लेयार्सनि गेजेरनिफ्राय ओंखारगोन आरो आं मिजिंथियो समाजाव जौ जुवा माने दायना दायनि जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर दङ पजिटिभ कनस्ट्राक्टिभ खामानिया जेला जायो अब्ला बेफोरो अट'मेटिकेलि गैया जागोन आरो बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरनि इयुन भबिष्यत दानायाव जोङो जेब्लायबो मुखुब आरो बिनि थाखाय एबसुआ माहारिबादखौ आदर्श हिसाबै लानानै बड'फानि सानथौ सानस्रिखौ आदर्श हिसाबै लानानै जों हाबा मावलांगोन गोजोन्थों।